कासम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा आरो दिनैहाय जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा थास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों भट मोननो थाखाय पार्टीनि गावबागाव पार्टीनि मानसिफ्रा बेबायदि एथ' गाहायाव थाङोलै इन्ट्र' भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मिनिनो ओंखारथावथाव जादों बे दिनै राजनितिक लाबालाबनि थाखाय सोरखौबा पार्सनेलि एटेक दैदेनगिरिया बिदि एथ' गाहायाव थाङो दालाय स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' दिनै सावरायनांगौ बाथ्राया जौ जुवा सासे समाज सिबियारिया समाज सिबिनानै एसे गोबावनि उनाव पलिटिकेलाव हाबबाय दिनै पलिटिकेलाव हाबनाय लोगो लोगो बेखौ राजखान्थियारि नोजोरजों नायनानै बिनि पार्सनेलि मा दं बेफोरखौ एरखुजोब्बाय नाथाय बै समाव जे बिथाङा माखासे नांथारगौ जायफोरहा गोरिब थैनाय थांनायजों जुजिदों बेमार आजारजों जुजिदों बे समाव बिथाङा माखासे सुबुंफोरनो आङो जिसुया सुमफ्रामारि आदानि खोथाखौ बुंदों हैनानै बिथांमोनखौ गोदान जिउ होदों नों होनो हादों नामा नों बेक्तिया होनो हादों नामा जाय दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरि बे बुंदों इरदाव बे बेक्तिया हैनो हादों नामा बै सुबुंनि जिउआव मोनसे गोदान जिउ सोनो हादों नामा बै सुबुंनि लाइफआवहाय मोनसे गोदान मिजिं गोदान मोनसे जिउ लाबोफिननाय बादि मावना होनो हादों नामा बे बेक्ति बिथाङासो जिसुया सुमफ्रामारि आदायासो मावदों दिनै बिथाङा फैसाखौ जायखि जेरैखि लामाजों खामाया मानो गाव दंसै बेखौ बुंनांगौ गैया नाथाय बिथांनि अननाया रायजोफोरनि थाखाय खामानि होदोंथ' कयेकजन गोब्राब बेमारि लोमजानाया अनसुंथाइ मोननानै माखासे गोदान मिजिं मोनदों गोदान थांना थानायनि खराग मोनदों बेफोर गासिबो इसोरनि अननाय आरो बिथांनि हाबा मावनायनि सायाव दिनै बेखौनो नोंथांमोना पार्सनेलि एटेक खालामबाय आदा प्रहलादखौ खालामबाय जे गोरोन्थिया बयनावबो जायो कासथम बसुमतारीखौ आउट अफ बिटिआर होनबाय फेरेंगा सारालाय हाग्रामा महिलारि साराथ' आगोलायनो बुंदों फेरेंगा साराबोथ' आउट अफ बिटिआरनो माथो धेमाजि होनदों दा राजनितिकखौ खालामनानै माखासे वार टेक्टिक्सफोरखौ नोंथांमोना बाहाय डिप्ल'मेटिक पलिसि बाहायनानै मा खायदा लानानै बाहायनानै भट ला नाथाय नैबे पार्सनेलि माखासे खोथाफोरखौ एरखुलायबाय थानानै इयुन जोलैनो मा खोन्थालांगोन दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रानो बुंगासिनो दं जोंना मिशन आरो भिजन दं होननानै बे मालायनि पार्सनेलि जिउ लाइफखौ एटेक खालामनानै पार्सनेलि बे गारबोनाय जाथायफोरखौ मावनाय दांनाय पार्सनेलि बिथांनि माखासे सिंनि खोथाफोरखौ एरखुबाय थानानै मा मिशन आरो भिजन जाखो बे दा बेफोरखौ बुंबानो दे रायजो राजाफोरखौ डाइभार्ट खालामनो हागोन गावसिनि पार्टिथिं लाबोनो हागोन बे नङा जुदा टेकनिक्स बाहाय पाब्लिकफोरनि आसनि आरो जुदा टेकनिक्स मेरला डिप्ल'मेटिक पलिसि नोंथांमोनासो राजनितिकआव दं नोंथांमोनासो मिथिगौ मा फर्मुला लानानै पाब्लिकफोरखौ लाबोयो देरहानो नाजा पाब्लिकनि मोजां खामानि मावनो नाजा नाथाय बेबायदि एथ'ग्राब पार्सनेलि थांद्रायनो नाङा थांनाय माखासे समनिफ्रायनो आरो माखासे दैदेनगिरिफ्रा आं मुं लाला बयबो ससियेल मिडियाआव एक्टिभ जाग्रा रायजो राजाफ्रा मिथिखायो लागाथार पार्सनेलि एटेक खालामग्रा दैदेनगिरिफोर दं इउपिपिएलआव जाला गिदा जा धलाय ग्रामार ना ट्रामार गैया धलाय जोबनायाव दं दा बेफोरबादि मानो जों नोंथांमोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव फ्राय नुनो मोनदों दा चेन्जेस नांगौ आं लुबैयो मावनायाथ' नोङो दायथ' मोनबाय जेला हय नोंगौ खामानि मावनायनि जे दं लामा बे आलदा जायो खिन्थु रायजोनि मोजांखौ माव बाराद्राय
बक्सलि पार्सनेलिखौ थांनो नाङा एसे एनै राजखान्थियारि हिसाबैथ' बक्सिनाय थाखायो इनसालाब थाखायो रायजोफोरखौ बोरायनि खोथाथ' बिदिद्राय थांद्रायनो नाङा जा मावो बिथांमोनहा मोनसे प्लेटफर्माव थानानै मावदों मावनो हो बुंलायबाय था राजखान्थियारि नोजोरजों नाम मख'नानै बुङो ना मा खामानि मावनो हादों बुं नाथाय बिदि पार्सनेलि सोरखौबा जौ जुवा आरो जौ जुवानि खेथ्रआव आं फंसे खोथाखौ बुंनो लुबैयो सारमोन जौ जुवाया पार्टिजों मा हिसाब बबेबा अर्गानाइजेसनजों मा हिसाब बेक्तिगत खोथासो बियो बेक्तिगतआसो लोंबा लोंबाय लोङाबा लोङा खिन्थु जौफ्रा दा जों ओरैनो समाजावबो बादा दं नाथाय पार्सनेल बेक्तिगत मोनसे भाब नोंनि इन्डिपेन्डेन्ट नोंहा चुज खालामनो हानाय राइट्स दं बेयो इनहेरेन्ट केरेक्टार होनलागोनलै बेखौ जिखुनु जा नोंनो साननो हनो हानाय नोंहा फ्रिदम दं आरो दा बे बेक्तिगत भाबसो लोङो लोङा बेखौ पार्टिजों रुजुनानै लाब गैया जे बिपिएफआव थाग्राया जे गासिबो जौ जुवा गफ'ग्राजोब इउपिपिएलआव थाग्राया सासेबो जौ लोङा बेबो नङा दा गासै खोथाफोरखौ बिजिरनाय आरो कमेन्ट सननाया नोंथांमोन रायजो राजानि सायाव आं नेनानै थाबाय स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गासैनिसिमबो गोजोन्थों।